मानजुआ सिगांनि बायदिनो गराय गारि बोयै बोयै नखरखौ दासिमबो बेबायदिनो सालायगासिनो दङ। सानफ्रामबो मालायनाव खामानि नागिरनो बिनि दिनफोरा बारलाङो। एखमबा खामानि नागिरनानै मोनो आरो एखमबा खामानि नागिरनानै मोना। बेबादिनो बियो जोबोर खस्थ'यै नखरखौ सालायगासिनो दङ। माखासे गामियारिफोरा बिफां सायायाव मानजुनि फंबाय अरननि बागै बाथ्रा सावरायगासिनो दङ। ओइ माथो खोनानो मोन्दों मानजुनि फंबाय अरना सुम्लिगुरि गामियावसो थाहैबायनो आरो बियो बिराद माहाजोनबो जाबायनो। औ आंबो खोनादों। आरो बिहा मासे सना खिग्रा मोसौ दङ। बेनिखायनो बेयो बिराद माहाजोन जाबाय। सना खिग्रा मोसौ? हाब माबायदिलै बेलाय? मा खोनाफेरा सना खिग्रा मोसौलै बेलाय? हाब बहायथो मोनबोखो बेलाय सना खिग्रा मोसौखौलाय? माबानो आङो खोनानो मोननाय बायदिब्ला बियो माखासे सान सिगां हाग्रायाव दंफां दाननो थांदोंमोननो। बे हाग्रा बारियावनो बे सासे बोराय मानसिखौ नुदोंमोननो। ओमफ्राय बे बोराय मानसिया अरनखौ गावनि न'आव दोनलांनो थाखाय बुंदोंमोननो। अरना दोनलांनायसै बेखौ, बिनि बदलावनो बिनो मासे मोसौ हरदोंमोन होनना बुंदों। मानजुआ बिसोर रायलायनाय गासै बाथ्राखौ खोनाजोबनायसै आरो बियो गोख्रैनो न'आव फैनायसै। मानजुआ हाखु दाखु न' फारसे फैनानै बियो बिसिखौ गाबज्रिफैनायसै। ओइ सोमस्रि बायजोआव ओंखारबोनाय, थाबैनो ओंखारबोनाय, माबा मोनसे खोन्थानांगौ दंमोन आंहा। हा मा जाखो मा गाबज्रिखोलाबायखो थांगौ र'। दे थाब बुंदों मा बुंनांगौ नायग्रामोन। मा जानायखौसो नुदों नोंहा? हनै अरना बै सुम्लिगुरि गामियाव थायोनो। हा बे थानाय थायखौ जोंनोलाय मानो नांगौ? आं मा बुंनो नागिरदों नों दासिमबो आंनि बाथ्राखौ बुजियाखै? अरना दा जोबोद माहाजोन जाबायनो। बेहा मासे मोसौ दंनो आरो बे मोसौआ बेनो सानफ्रामबो सना होयो फुङाव। दा बियो बे सनाखौ मोनैनो दा बिराद माहाजोन जाबायनो। जेब्ला आं दा लामाजों फैबाय थादोंमोन अब्ला गामिनि गासै मानसिफोरानो रायज्लायसोगारदों। दा बाथ्राफ्रा सैथो नंगौना नङा बेखौ गामियाव माखासे मानसिफोरजों रायज्लायफिननांगौ र'। नंमारगौना नङा एसे सुलु लायफिनना गामियाव थांनानै। हाबाब नंगौना नङा जाखोसे? मानजुआ बाथ्राया सैथो नंमारगौना नंमारा बेखौ सुलु लानो थाखाय गामियाव ओंखारलांफिननायसै। हाब ज' मा सावरायदोंब्रा आदामोन नोंसोरलाय? हाब खोनानो मोन्दों माथो नोंना फंबाया सुम्लिगुरि गामियावसो थाहैबायनो आरो माथो बियो नोगोद माहाजोनबो जाबायनो आरो खोनानो मोननाय बायदिब्ला बिहा मासे मोसौ दङनो आरो खोनानो मोनबावदों जोङो आरो बे मोसौआ फुङाव सानफ्रामबो सना खियोनो। दा बेबादिनो नोंनि फंबाया बिराद माहाजोन जाबायनो माथो। मानजुआ बिसोरनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोननायसै। बियो न'आव फैफिननायाव मोनाबोलायनायसै। आं जा बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्राया सैथोमारनो। फंबाय अरना थारैनो सुम्लिगुरि गामियाव थामारोनो आरो बिहा मासे मोसौ दंमारोनो आरो बे मोसौआ थारैनो फुङाव सानफ्रामबो सना होमारोनो। आं गाबोननो फंबायनि न'आव अखानायसि थांनानै नायथारनोसै। हाब माथो माब्लाबानो सोलांलायनोसै। बिदिब्ला आङो दानो ओंखारलांनाया गाहाम। जुदि बाथ्राया सैथोमारब्ला माबा मोनसे खालामनानैब्ला मोसौखौ लाबोथारगोन आङो। अखानायसि जानाय लोगो लोगोनो बियो सुम्लिगुरि गामियाव गावनि फंबायनि न' नागिरनानै थांनायसै। अरना गावनि न'नि लांगोनानि बिबार बारियाव दै लुगासिनो थायो। बे समावनो मानजुआ फंबाय अरननि न'नि गलियाव थांनायसै। बेयाव थांनानै बियो नुहैनायसैदि थारैनो मोसौआ सना खिगासिनो दङ। बेखौ नुनानै बियो बिराद लबिजा जानायसै। बियो बे मोसौखौ गावनि न'आव लानानै थांनो थाखाय माखासे बुद्धि सानखांनायसै। फंबाय अरना जेब्ला सना लांनो फैयो अब्ला बियो थाखोमाना नायहरखोमाबाय थायो। सानजौफु जाजासिम बियो बबेयावबा थाथ'नानै सानजौफु जानाय लोगो लोगोनो बियो फंबायनि न'आव फैयो।
हाब फंबाय, एफाग्राब गोबाव साननि उनाव दिनैसो नोंखौ नुफिनबाय आं। नों न'निफ्राय फैखांनायनि उनाव नोंखौ बेसेबांबा नागिरदोंमोन आं, नाथाय नागिरबाबो मोनासै। आंखौ निमाहा होदो फंबाय। आं बै सानखालि रागाजोंनो बायदिसिना होननानै नोंखौ न'निफ्राय होखारहरफ्लांबाय। नोंखौ नैबे सोमलिगुरि गामियाव दं होननानै खोनानायखौ फैथारबाय आं। दे आदा, जेबो नङा बेफोरो। बिदिया जाफ्लांखायो। आं जेबो साना बेबायदिखौ। दालाय नोंसोरलाय माबोरै दङ? बेबादि सोंनाय लोगो लोगोनो बियो थगायनानै बुंनायसै। जोंनि संसारखौलाय माथो बुंबावनो फंबाय। नै आबाद मावनो थाखाय मोसौ हालिसे बायलायबाय, बेबो नै दाख्लैनि सोरबा सिखाव खावनानै लांलायबाय। दा आबाद मावनो थाखाय मोसौआनो गैला। नोंहाबो मोसौफोर नङाबा बायदिसिना जुनारफोर दङब्ला मोजाङै खानानै दोन फंबाय। ओरैनोबा दामानि सिखाव दाखायत बिराद ओंखारसोगारथारदों। नंगौ नामा आदा? दंनायालाय आंनावबो मासे मोसौ गाय दङमोन। दाख्लैहाय सासे बोराय मानसि हरदोंमोन आंनो। अरना एसे जाम्बा दबखायनो बियो फंसेबो खोथाखौनो लाखोमानो रोङा। जाम्बा अरन, थगायजालायबाय आंजों। दानिया नाय नोङो नोंदानि बुद्धिखौ। नोंनि मोसौखौ खावनासो लांथारगोन आं। र' दसे थाथ'नो आं बेहायनो नेथ'नांसिगोन। दा जेब्ला मोनागोन अब्लानो थांगोन आं लायनो। बेबादि होननानै बियो ओरैनो थास्लायस्लाय बिफां साहायाव दसे उन्दुथ'यो। हाब माथो माब्लाबानो मोनालायबाय। बिदिब्ला थांनाय समा जाबाय। र' आं दानो थांनोसै। बे मोसौखौ जेरैखि जाया लाबोनासो फैथारगोन आं। बेबादि होननानै बियो मोनानाय लोगो लोगो फंबाय अरननि न' फारसे मोसौ लायनो थाखाय थांनायसै। बियो अरननि मोसौ गलि मोनहैनायसै। ओजों अरना न' सिङाव उन्दुनानैसो दंगासिनो। मानजुआ मोसौखौ थारैनो लानानै थांमारनायसै। बियो मोसौखौ गाव गराय दोनग्रा जायगायाव खानानै दोनहैनायसै। अखानायै फुङाव मानजुआ मोसौखौ सना खिबाय साननानै बियो नायनो थांनायसै। बियो थांनानै नुहैबायदि मोसौआ सनाखौनो खियाखै। हाब माथो मोसौआलाय सनाखौनो खियासै? माथो मैयालाय फंबायनि न'आव खिदोंमोनफालाय? दिनैलाय माथो सनाखौनो खियासै मोसौआलाय? ना आदार मोनजायखायसो खियासै? बिसोरो आदार मोनजायैनि थाखाय खियाखै जानो हागौ साननायसै। ओजों जेब्ला फंबाय अरना गावनि मोसौ गलियाव मोसौखौ नायनो थाङो, अब्ला बियो दिनै मोसौखौ थांनानै नुहैयासै। आइया, मोसौआ अबाय थाहैखो दे? जेरावबो थांफेरा गफैथारामोन, दिनैलाय अबावहाय थाहैखो? ना मैया आदा होननाया जामारखो ना माखोब्रा? सिखाव ओंखारदों होननायासो आंनि मोसौखौ खावफैमारखो ना माखो? र' आं थाब नायाबो जाला, गामियाव सोंहैलाबायाबा। सोरबा खावखाथारबाय बे। जेरावबो थांफैथारा, ओरैबा गफैथारामोन मोसौआ। बेबादि होननानै अरना मोसौखौ गामियाव नागिरनो थाङो। बियो गामि गामि थांनानै मानसिफोराव सोंहैलाबायबाय आरो दुब्लि बारिबो नागिरलाबायबाय, नाथाय बियो गावनि मोसौखौ नुनानै मोनासै। उदैयाव जेबो जानाय गैयालासेनो बियो सानफामानि नागिरबाय, नाथाय बियो दासिमबो मोसौखौ मोनाखै। अखानायै मानजुआ फुङाव मोसौनो बेसेबांबा बुरजा दाना जाहोनायसै, नाथाय थेवबो मोसौआ सना खियासै। हाब मोसौआलाय माथो आरो दिनै सना खिबावासै? एफाग्राब आराम जाग्रा होबाय आङो, होमबाबो खिबावा। र' नायबावनि साननैसो। बेबादि सना मोनैनि थाखाय बियो एसे रागा जोंहांबायमोन। बेबादिनो 7 सान बारलांबाय, नाथाय मोसौआ दिनैसिमबो खेबसेबो सना खियाखै। बेनिखायनो बियो जोबोद रागा जोंखांनायसै। साला बे मोसौआथ' बाहादुरिसोलै। दिनैसिमबो आंनो खनसेबो सना होआखै। नोंखौ दोनालां र'। बेबादि होननानै बे रागाजों मोसौखौ दाबसे गुबुन जायगायाव लानानै थांनायसै। 1 दानसो बियो सानफ्रामबो बेबादि जाजाबाय थायो। सानफ्रामबो बेबादि जाजाबाय थानानै बियो मोसौखौ दाबसे जायगायाव बुथारनो लानानै थांनायसै। जाय जायगानिफ्राय अरना
सासे बोराइनिफ्राय बे मोसौखौ लानानै थांदोंमोन। बे जायगायावनो मानजुआ मोसौखौ बुथारनानै दोनहैनायसै। ओइ अरन, नोंनि मोसौखौ नोंनि नोंदायानो बुथारनानै दोनहैदों। आं जा जायगानिफ्राय नोंनो मोसौखौ हरदोंमोन, नोंनि मोसौआ बेवहायनो थैनानै दङ। नों बे मोसौखौ लायनानै दाबसे जायगायाव फबनानै दोन आरो बेहाय फांसे बिफां गायनानै दोन। बै बिफाङा नोंनि जोबोद खामानियाव फैगोन। हाब, थांनाय मोनायाव मा आसरित सिमां नुखोलै आंलाय। थारैनो बे सिमाङा सैथोमार नामा? आं बै जायगायाव थांथारनानै बै जाथाया सैथो नंमारगौना नंमारा बेखौ नायनायानो गाहाम जागोन र'। आं दानो थांनायानो गाहाम जागोन बायदि मोनदों आं। बेबादि होननानै बियो सिगाङाव बोराया जाय जायगानिफ्राय गावनो मोसौखौ हरदोंमोन बै जायगायाव थांमारनायसै। थारैनो बियो बै जायगायाव थांनानै नुहैमारबायदि गाव सिमाङाव नुनाय गासै जाथाया सैथोमार। बियो गावनि मोसौखौ बै जायगायाव थैनानै थानाय नुमारनायसै। बेनिफ्राय बियो बै मोसौखौ लाबोनानै गाव सिमाङाव नुनाय बायदि फबनायसै आरो बे फबनाय जायगायाव फांसे बिफां गायनानै दोननायसै।